दिनैहाय 2 तारिख सेप्तेम्बर बेवहाय जोङो दिनै दतमा समस्तिनिफ्राय आं बिजाथि हिसाबै दिनै बिजाथि लाइखौ गथायबाय। आसा खालामदों खुब मोजां अनुभब। बे गोदान नङा, बे थांनाय गोबाव समनिफ्रायनो जोङो बिपिएफ राजनिथि दोलोजों थाबोनानै जों मिथिगौ बे ओनसोलनि दतमा ओनसोलनि रायजो राजाफ्रा गासिबो बिपिएफ राजनिथि दोलोखौ मोजां मोनो, हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोनो आरो फैबाय थागोन समाव बेयो 22 तारिख जे सेप्तेम्बराव जानो गोनां इलेक्सन बे 100% जों बिपिएफ राजनिथि दोलोखौ बा आंखौ बिजाथि हिसाबै बे ओनसोलनि बिभिन्न जाथि गोष्ठी रायजो राजाफ्रा भट होनानै देरहासार खालामगोन बे 100% रोखा होननानै जों दाबि खालामनो हायो। नोंथांनि बियाबाव दानि बिथां सिएम प्रमद बर' बिथाङाबो बिजाथि लाइ गथायबाय, बिथांजों माबायदि जागोन जुजिनाया? बिथांखौ गिबि बिथाङा गुबुन समस्तिनिलाय बिथांखौ आङो जायगानि हिसाबै आङो बिथांखौ बरायबाय। आं सानदों बिथाङा दतमा समस्तियाव जे मोनसे गोमोथाव माबा मोनसे खालामनानै इउपिपिएल राजनिथि दोलोखौ दतमा समस्तियाव उद्धार खालामनो हागोन आं बेखौ मालाबाबो सानाखै। मानो होनोबा बिथाङा बे 5 बोसोराव जोंनि दतमा समस्तिनि खोथाखौथ' बादानो हो, समस्त बिटिसि ओनसोलखौ बिथाङानो नेतृत्व होदों। बे 5 बोसोरखौ बिथांनि नेतृत्वआव दिनैहाय जोङो खुनु मोनसे डेभेलपमेन्टनि खामानि जों मावनाय नुवाखै। रायजो राजाफोरनि, जोंनि सेंग्राफोरनि, लाइमोनफोरनि जे संस्थाफोरनि बाथ्रा बुंदोंमोन बिथाङा, केरेलायाव थानाय लाइमोनफोरखौ लेंहरनानै साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन बिथाङा, न'खर साफा साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन बिथाङा, जोंनि आइजोफोरखौ 75,000 होनायनि खोथा बुंदोंमोन बिथाङा, खिन्थु बे कमप्लिटलि फेइलार। आरो बेजों लोगोसेयैनो बिथांमोनहा जेब्ला 2020नि 27 जानुवारियाव जेब्ला सुक्ति खालामदों, बे सुक्ति खालामनायाव एमअएसआव बिथांमोना लिरनानै लाबोदोंमोन जे 1500 कौटि बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगाखांनायनि खामानि मावगोन बा हाबाफारि लागोन होननानै। दा जों नुनो मोन्दों बिथांमोना मावनायाथ' बादानो हो, 15 थाखाबो बिथांमोना दिनै गभर्नमेन्टनिफ्राय आदाय खालामनानै बिटिसिनि रायजो राजाफोरनो लाबोनानै होनो हानायखौ जों नुवाखिसै। आरो जों नुबावदों जे बे ओनसोलनि जे संस्थाफोरनि बाथ्रा बिथांमोना कमप्लिटलि फेइलार जादों। बे 5 बोसोराव 4.5 बोसोर बारखांनायनि उनाव सिएसपिनि थ्रुयै दाख्लै साख्रि होनायनि बाथ्रा बुंदों बिथांमोना। जों एसेम्ब्लियाव सोंदों, दाख्लै थांनाय रिसेन्ट एसेम्ब्लियाव सोंदों, बिथांमोना बुंदों जों सिएसपिनि दारै खुनु सासे मानसिनो जों सासेनोबो जों साख्रि होनो हानाय जायाखै होननानै जोंनो गावसोरनो तथ्यखौ होदों। दा जों सानदों ओंखायनो बेवहाय दतमा समस्तियाव फैनानै माबा मोनसे इसु लानानै बिथाङा बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि भट लानानै देरहासार जागोन, बे मालाबाबो जानो हाया। नोंथांनि माबाया बेसेबां देरहागोन सानदों, फेजेनगोन सानदों? आंथ' जोङो आसा खालामनो हायो बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा थांनाय 2005निफ्रायनो बिपिएफ राजनिथि दोलोजों दंबोयो। बेवहाय रावनिबो प्रल'भननि राजनिथिया सोलिया। मानो होनोबा बे दतमा ओनसोला समस्त बर' मानसिफोरखौ बा बर' ओनसोलखौ बा बिटिसि ओनसोलखौ नेतृत्व होग्रा जोंनि गार्जेन बिथांमोना आंजों बिपिएफ राजनिथि दोलोआव दंफायो। बिथांमोननि परामर्श, बिथांमोननि बिथोनजों आङो बिपिएफ राजनिथि दोलोनि एमसिएलए जाबोबाय आरो बिबारबो बिथांमोननि नेतृत्वआवनो बे ओनसोलनि सचेतन व्यक्तिफोरनि सहाय सहযোगिताजोंनो आं बेवहाय 100% बेवहाय बिपिएफ राजनिथि दोलोनि बिजाथि हिसाबै देरहागोन। बेवहाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा हयथ' जोंनिफ्राय 28-29सो भट उनाव थानानै बिथाङा जेनगोन, बे रोखा। दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेथिनि बाथ्रा बुंबोबाय थादों, नाथाय मैयानि गेजेराव जों मोनसे समाजारि बिजोङाव गोसारनाय नुनो मोन्दों। एबसुनि गाहाय नेहाथारि फणीन्द्र बसुमतारी बिथाङा उन्दै लाइमोनफोरखौ लाना सांग्रांथि मेलाव हाग्रामा महिलारिया मालाबाबो बिटिसिनि सिट जाफिननो हाया होनना बेबायदि मोनसे सांग्रांथि मेलाव बाथ्रा बुंनाय गोसारदों। मा फोरमायगोन? बेथ' गोदान बाथ्रा नङा, आं थांनाय खेबसेयावबो होनखादोंमोन। जोङो ज' जानायनि नामाव ज' जानो नाटक खालामबाय थायो। मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बे बाथ्राफोरखौ सिगांनो मिथियो। बिथांमोना मा बुद्धि, मा कौशल खालामनानै बाथ्राफोरखौ बुङो, माबे सिन्था खालामनानै फ्रन्टआव लाबोनो नागिरो, मालायखौ मारै मिसलिड खालामनो नागिरो, बेखौ जों 100% जों बिपिएफ राजनिथि दोलोनि आङो दैदेनगिरिफोरजों थाफायो हिसाबै आंबो मिथिगौ, आंबो स्टाडि खालामदों, जोंनि मोखाङाव जों नुजोबथारनाय। आं सानो बिथांमोना जे जोंखौ खैसार सादोंमोन ज' खालामनायनि बाथ्रा बुंनानै, बर' रायजो राजाफोरनि गेजेराव मालाबाबो ज'आ जाया होननानै गावसोरबो मिथिगौ। राजनिथिखौ खुनु मोनसे जायगायाव एगजामपोल गैया। बे डेम'क्रेटिक कान्ट्रियाव गासिबो हारि माहारिखौ लानानै दोलो खालामनाया, बेवहायनो जाथिखौ लानानै माबा मोनसे खौसे जागोन, बे मालाबाबो जानो हाखाया, बेखौ गावसोरबो मिथिखागौ। थेवबाबो जोङो बर' रायजो राजाफोरनि गेजेराव
हाग्रामा महिलारियानो खौसेथिखौ मोजां मोना खौसेथिखौ बे लुबैया होननानै रायजो राजाफोरनि गेजेराव लांनो नागिरनायानो बिसोरनि थांखिमोन दा साक्सेस जायासै बिथांमोना ओंखायनो जायनि थाखाय सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै सांग्रांथि मेल खालामनायाव हाग्रामा महिलारि सारखौ क्रिटिसाइज खालामनानै बिथांमोना खोथा बुंनो गोनां जाबाय बिथांमोना हाग्रामा सारखौ सिबजानो हाया बेथ' बिथांमोननि खुगायाव समाया बिसोरो लिबारेल जानांगौ बिथांमोना एबसुनि दैदेनगिरि जाथिनि मोनसे सिनस्रि बियो सोर राजनितिक दोला माबेजों थाङा बेजों खोथा गैया बिसोर गावसोरनि स्टेन्डआव थानांगौ जातिनि अस्तित्वखौ रैखा खालामनांगौनि सार्थआव जोंनि गामसा जोंनि दख'नाखौ जोंनि भाषाखौ जोंनि रावखौ इन्टेक लाखिनांगौनि सार्थआव सिक सिडुलखौ इन्टेक लाखिनांगौनि सार्थआव बिटिसिखौ इन्टेक लाखिनांगौनि सार्थआव बिथांमोना गेजेरनि जानानै बिथांमोना खामानि मावबा खुब गाहाम जागौ होननानैसो आं बिथांमोनखौ खावलायनो सानदों सार नोंथांनि बियाबावनो सासे बिटिसिनि बयनिख्रुइ माहाजोनसिन होननानै सिनायजानाय मनरन्जन ब्रह्म बिथाङा बिजेपिनिफ्राय जालायनो नुनो दिनै बिजाथिनाय बिथाङाबो गथायबाय बिथांजों बुजिनायाव माबायदि जागोन थिगैनो दङ आं साना जे थाखा फैसा गोनां बा उद्दगपति बा सोरबा रांखावरि गोनाङानो जे राजनितिकआव राइज जानो हायो बा बेनो जे एमएलए एमपि जानो हायो आं बेखौ मालाबाबो साना जुदि बहाबा एगजामपोल दङबा आं मिथिया खिन्थु सारा भारतनि उद्दगपतिफ्रा हयथ' एमएलए एमपि मिनिस्टार जानो हागौमोन आं बेखौ सानदों आरोखि दा ओंखायनो सानाखै आङो जे बिथाङा जे थाखा धन सम्पति लानानै जे बिथाङा जोंनि दतमा समस्थियाव एमएलए जानो हागोन रायजो राजाखौ प्रल'भननि राजनिति खालामनानै जे जोंनि रायजो राजाया बिनि फान्डआव नांहैजोबगोन आं मालाबाबो बिसास खालामनो हाया बिदि खुनु जायगायाव एगजामपोल गैया थाखा फैसा थाबानो एमएलए थाखा फैसा थाबानो एमपि जानाया जागौमोन जुदि जामारोमोनब्ला आं ओंखायनो बेखौ 100% आं नटचाट खालामबाय थाखा फैसाजों खुनु राजनिति जाया जोङो जाति हिसाबै बिटिसि हिसाबै जों बिटिसि बासि हिसाबै जों बिटिसिखौ बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरखौ लानानै जों बिटिसिनि सिक्स सिडुलखौ बिटिसिनि थामोनथाखौ जों रैखा खालामगोन बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै खौसेथि जौगानाय आरो अनलायनायजोंनो जोङो बे बिटिसिखौ फिन खेबसेबाव 26 थारिखनि उनाव बिपिएफ राजनिति दोलोनि नेतृत्वआव हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बिपिएफ सरकार जागोन बे 100%